Hello everyone, खुलुमबाय. Welcome back to my Gamiari Creation YouTube channel. बिराद गोबावनि उनाव दिनैसो आं नोंथांमोननि सेराव भिडिअ लानानै फैबाय. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं. आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ. आङो गोबां बिदिनो हाबानि भिडिअ क्लिप्सफोरखौहाय आङो एडिट खालामनानै हगारनो सानैनो थाबाय थादोंमोन, बाट जायाखैमोन आरोना. ओमफ्राय नै एबारसो एसे साननाय बायदि खालामनोसै साननानै खालामग्रोबाय आरोना. आं एडिट खालामनानै नोंथांमोननिसिम लानानै फैबाय. दा आंनि मेहेन्दी सेरेमनिखौ आं होग्रोनोसै, बेनि उनाव फारि फारि हाबाफोरनि भिडिअखौबो होलांगोन आङो. थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय नै ओरै फारसेथिंजाय दङ आंनि आगैमोन जानाय बिनानावफोर, फारसेथिं आब'मोनबो दङ. थ' गासैबो न'नि फेमिलिसफोरनि उन्दै गथ'साफोर दङ. ओमफ्राय बिदिनो मेहेन्दी आखिजानाय बिसोराबो गोबां एक्साइटेड आरोना. ओमफ्राय बेजों लोगोसे आखिनायाबो बिनानावानो जायो आरो सासेया जाहैबाय आंनि लोगो फामे. बिथाङानो गोबां हेल्प खालामदों आंनि हाबायाव. थ' गासैबो देलायनायनि फारसे बिथाङानो गासैबो खालामजोबदों आरोना. गासैबो खरस बरस गासैखौबो होनजायो आरोना. ओंखायनो आं बिथांखौ गोसोजों बिराद थेंकफुल खालामो आरो बिराद हेल्प खालामदों बिसोर आंखौ. मेहेन्दी आखिजाफुबाय थानायाव ओरैबायदि मोनो आरो गाबनोबो ओंखारो. ओमफ्राय गुबुन फारसेथिं लोगोफोर थानायखाय एसे इन्जयबो मोनो आरो. बिदि सेरेमनि नालाय मोनसे बियो आखाइयाव माबा मोनसे आखिनायखौ लानानै. ओमफ्राय अब्लाबो गाबोन जे अखानायबानो गुबुनाव थांनांसिगोन, गावनि बिमा बिफा गावनि आंगोफोरखौ गारनानै थांनांसिगोन. बिराद बोरैबा मोनबाय थायो आरोना. मोदैयानो खाथियाव फैबाय थानो नागिरो. सोरबा मिनिहोग्रा एदावग्रा बेफोरबायदि थायोब्लासो मोजां मोनो आरोना गोसोखौ. ओमफ्राय बिराद आखाइ साबायमोन आरोना आंना. मेहेन्दी आखिजानांगौआ एसेबां गोरा आं बेखौ सानाखैमोन. फुरा आखाइया रुबायजोबखायो आरोना. एकदम मालायफ्राबो एसेबां मोजां आखिलायजाबाय थानो हायाखै आं मिथिया. आं एकदम आखाइ सानायनि थाखायनो जानला मानला आखिलाबायदो, जेवरा बायदि बोलाबायदो होननानै बुंलाबाय थादों आरोना. बिसोरखौ एकदम हाखायाखै आरोना. बिराद आखाइ रुबायदों आंनाव. 지금 멋있잖아. 요새 네네. 키미라면 우리가 하네. 뭐 있잖아. 진짜 스미 커플까지. केमेरामेना जाहैबाय जारिमिन, फंबाय जारिमिन. बिथाङा बिराद इन्टारेस्टिं आरोना. आंजों एदावलायनाय मानाय मिनिलायनाय गोबां मिलायो. थ' बेनिखायनो एदावलायबाय थादोंमोन आरोना. ओमफ्राय जोंनि मेहेन्दी खालामनाया, मेहेन्दी आखिनाया गोबां लेट जादोंमोन. कारपेट्सफोरखौ थाबैबो फैयाखैमोन. ओमफ्राय बिनि खारनाव आंनि मेहेन्दी आखिनाया, मेहेन्दी सेरेमनिया जोंना बहुत लेट जादोंमोन. बिनि खारनाव लेट नाइट जादोंमोन आरो मोनानि 11टा 11:30 बिदि जालायदोंमोन ना आखिखांगौमानि. ओमफ्राय पुरा
अखाबो सादोंमोन गुसुबो फारसेथिंजाय सुइटारबो गाननो मोना केवा खिनांगौ बेनिखायनो जोङो इन्जय खालामनो हायाखिसै भिडिअफोरखौ मोजाङै क्लिप खालामनो हायाखिसै आरो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोबाव आं नेक्स्ट हाबानि भिडिअखौ थाबैनो एडिट खालामनानै नोंथांमोननिसिम लानानै फैनो नाजागोन थ' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन दे